खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दासान्दि जौ फाग्लाफोरखौ जौ लोंहो बेरेखा हानजानिफ्राय मबाइलजों धमकी हरहोनाय हाबाफारिफोरा सोलिगासिनो दङ होनना मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। बेयो सानफ्रोमबो जागासिनो दङ आरो राजखान्थियाव एसेबां निकृष्ट खामानि मावलायनो नाङा होनना मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों। मन्थ्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला सिनाय मोनै सुबुङा बिथांखौ फन कलनि गेजेरजों हुमखि हरबाय थादों होनना फोरमायथिदों। सरभग मेदा गामिनि सासे हिनजावसानि फोरमायनाय बायदिब्ला मादुलिजार गामिनि सुरेश शर्मा मुंनि सासे सुबुङा 5 लाख रां दाहार लांनानै उननि समाव रांखौ हरफिननो हायैयाव रांनि अनगायै टेटनि फोरोंगिरि साख्रियाव थिसननायनि रादाय होदोंमोन, नाथाय टेटनि साख्रिखौ होनो हायैयाव हिनजावसाया मोननो गोनां रांखौ बिनो थांनायाव आरएसएसनि गागि दैदेनगिरि एबा सुरेश शर्मानि बिदा कौशिक शर्माया बिखायाव आखाइ होनानै नारख्रांहरो आरो आखाइनि मबाइलखौ सिफायना होयो होनना हिनजावसाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि कौशिक शर्माया रुपसि जौसिन गेजेरारि फरायसालिनि सासे बिगियान आयदानि फोरोंगिरि। चिरां बिजनि पानबारि लामानि माटियापारा दालांनि खाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सोमजिदों। गंसे AS19V2157 नं NS 200 मटर साइकेल आरो गंसे साइकेलनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजिदों। बे जाब्रबथायाव सानै सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जादों आरो सासेया गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। जिउ खहा जानाय सासेया पुब खामारपारानि जुनुर आली होनना खौरां मोनदों आरो गुबुन सासे जिउ खहा जानाय आरो जोखोम जानाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बे खेबाव बिपिएफ दोलोआ सिंगोल डिजिटआव थागोन, डाबल डिजिटआव फैनाय नङा होनना सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। जेसेबां गेदेर बाथ्रा बुङा मानो फैगौ बिसायख'थियाव बिपिएफआ बड'लेण्डनि पलिटिक्सखौ अरायसमनि थाखाय बिदाय होसिगोन होनना बिटिआरनि गाहाय सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सोरखार दानो थाखाय जेसेबां अनजिमा नांगौ बेसेबां अनजिमाजों देरहानानै इउपिपिएल दोलोआ सोरखार दागोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों सीएम प्रमद बर' बिथाङा। CCTOA-नि बानजायनायाव मैया प्रटेक्शन अफ कन्स्टिटिउशनेल राइट अफ द ट्राइबेल पिपल अफ आसाम आयदाखौ लानानै गुवाहाटी मासख'वा MG र'डआव थानाय प्रागज्यति ITA सेन्टाराव जर'खा ट्राइबेल जथुमा खुंफुंनाय जादोंमोन। हाबाफारि बायदियै जर'खा ट्राइबेल जथुमाखौ बेखेवनानै होदोंमोन राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि टंकेश्वर राभाया आरो मेलनि के नट एड्रेसखौ होयो अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आरो CCTOA-नि गाहाय लिंथुमगिरि आदित्य खाख्लारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे जर'खा ट्राइबेल जथुमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि आबिद नार्जारि, नेहाथारि बिरदाव बर' आरो लोगोसे गं 10 जिल्लानिफ्राय गासै 400निबो बांसिन जिल्ला एबसुनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसाफरि सृजन NGO-नि मावख'आव मैया फुंनि 7 रिंगायाव जयग'नि हाबाफारि लादोंमोन। सृजन NGO-नि जानानै मोनसे प्रजेक्टखौ लानानै दिल्ली फारसे आवगायलांदों गाहाय नेहाथारि मलेन्द्र नार्जारिजों लोगोसे मिथिंगा सोरगियारि बिथांमोना। सृजन NGO-नि जानानै थांनाय खामानिफोरा जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारजोबो लोगोसे BKWSC आरो UBPO-नि दैदेनगिरि बिथांमोनाबो BKWSC-नि मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखि लाना दिल्ली फारसे दावबायलांदों। बिथांमोननि थांखि लानानै थांनाया जाफुंसार जायो बेखौ मिजिंथिनानै मैया बे जयग'नि हाबाफारिखौ लानाय जादों होनना सनसिं ब्रह्मआ फोरमायथिदों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।